होमबाथ' दस्राजोंबो आजां गाज्रि रायलायगोनदां बाजैमोना होननानै दासान्दि आगै दे। साना बाजै साना। आं जायखिया बुंनाय बायदि जायो आरोखि आगै। औ दा बाजै नोंखौ औ बिबोनां हिसाब बिबोनां लिंबाय नालाय आङो। औ बिबोनांजोंथ' मोजां गाज्रिबाबो एल' एला रायलायनो हायोना। औ औ औ ओमफ्राय नोंजों रायलायनायखौनो दस्राफोरजों रायलायखोमा बाजै मोनाना साना दालादे आगै सना दे। बिदि नङा बाजै बिदि नङा। जों बिदि साना रायलाया आगै सना। आं औ बिदि नङा दासान्दि बिबोनां हिसाबैसो आङो बिदि बुंहरदों आगै सना। औ दे सना दे सना। औ बेखौनो बुंहरबाय आङो औ नांगौबा सानैखौबो लादो ओमफ्राय सानफोराव बिदिनो दाबसे दाबसे खामानि मावनोसै ओमफ्राय मोनायाव जयैनो ज' उन्दुलायसै। आतसा ओमफ्राय हागोन ना हाया नों आगै बेबायदि? आयु मानसिफ्रा हले गावनाहा गोजाजोबसै। आयु आं मानसिया फिसाथार बाजै आयु बाजै सना। ए मानसिया हानाय नंखायाबो। ओहो माने औ आङो माने नोंसिनि माबायावनो गोमाखागोन आङो। ओइ आगै सना ओ हरसेयाव खेबसे खेबसे खालामबानो जायो। आयु थिग माबायाव मा होनो जेनेबा ओइ दसथा 11थायाव उन्दुनोसै नालाय। औ खोनायाखै आगै औ नों सोरखौ खालामग्रोदो 10थासो समाव। औ ओमफ्राय सोरांसियाव 2थासो समाव सासेखौ होदोलाय। आयु नों बारा हाया होनलाय। आं हाखानाय नङालै बाजै आयु फाग्लासो जागोनलै सयथि। मा खालामबावनांगौ दे आङो। मा खालामबावनांगौ दे आङो उदै साजोबबाय फाग्लिफोर। सेस उदै साजोबबाय आंहा। आं मोजांसो बुंहरदों आगै नों हाया होनबाय नालाय। बिदि उन्दुजेन ओइ फाग्लि बाजै सना। मा जाखो सना? बिदि जानाय नङा बाजै मिथिबायना। नांगौबा आं गेजेरावनो देन उन्दुआ। हो औ नांगौबा आं न'खौ गंनै लुगोन आङो बाजै दै। औ दे औ सासेयाव गंसे सासेयाव गंसे। औ जायो आगै औ बिदिबाबो। बिदिबा नोङो आं सासेनाव मानखोबा नोङो नारजाबबाय थागोन ना नों आंखौ। खम्बल साखोबा खम्बल खाखोमा थानोसै नङा आं बायहेरायाव ओंखारगोन बे नोंबा जे सासेखौ खालामोबा आं बायहेरायाव ओंखारना थागोन। ओइ जामबि हामा जाबाय उदै साबाय आंहानो। मा बिबाजैफोरनाव जथार जानो गिखो ना माखो नोंलाय? आयु बाजै ओरैबायदि खालामनांगोन नांगौबा नोंसोर सानैबो आंखौ माबा आं गोलाव जाना होनोसै। हा? आं गोलाव जाना होनोसै नोंसोरनो मावदो। जादों दे औ। माने बेबा आंहा बोरै खालामो औ माबे? माने आंहा हेरेसमेन्टआ बारा जागोन बाजै। नङाहाय आगै दालाय हौवाफोरा खेबनै खेबनै खालामोना सोरबा सोरबा। खालामोनो सासे खालामनायालाय। सासेखौ उन्दुजेननाय फार्स्ट उन्दुजेननायाव खालामदो। औ ओमफ्राय नोंहा मुगासे जोथोम उन्दुनानै सासेखौ बारहोदोलाय मा। औ जाया होमबा? जायो। ओइ खोनायाखै आगै? नोंनो माथ्र' हिनजाव बायदि जि मिनियोबा। बै सासे नोंनि नोमबाजै बायदि मिनिथारोलै नोङो। 2-0 बायदि मिनिथारो नोङो। 2-0 होनबाबो जि मिनियोना। औ आइयै बाजै सना आं बेबादि इन्टारेस्टखौ आङो बबाव मोनबावनांगौ दे। आंहाबो अबेहाय लोगो मोननांगौ दे बेबायदि बिबोनां सना एथ' मोजां मोजां रायलायग्राखौ। र' बाजै र' आं नागिरगोन दै। नागिरगोर आरो नै खोनाबाय आगै? आतसा
जानला मोनला मानसिनिखौ दा हरखादे आगैसना दे औ हरा आरो आं नोंनावसो सोंहरग्रोखागोनबा औ एसे नों बायदि गियान बायदिसिना रायलायनो गोरों मा गोरों गेस्रेमफोरखौ नागिरना होआबा औ आरो औ जानला मोनला फालथुनिखौ दाहोदे आगै दे औ जागोन दे जागोन ओमफ्राय नोङो लावद होदों आगै ओहो आं माबासो सोदों ए माथो जों आंनि रायलायनायखौ माथो खोनाफैफिनजोबो नों गावसोरनो होदोंदां जोंहा औ एसे होदों आं होआखै होआखै ओहो इयारफनसो सोदों आं ए ओइ आगै सना बाजै ओइ मा बाजै आं माबा सोंदे बाजै दे माबे खोन्थालै बाजै सना दे औ दे सना दे औ दे बुं दे बाजै ओमफ्राय हाबा जाबा ओमफ्राय हाबा जानानै जे हिनजाव हौवा उन्दुयो ओमफ्राय मा होननानै माबोरै माबानांगौ ओमफ्राय बाजै खोन्थादे बेखौ औ जेबो नङा हिनजावजों हौवाजों नुलायबाथाय बे बुस्थुआबो ख्रां ख्रां जालायखायो लाजिनाय फैयाहाय आगै बिदि बुस्थुखौ नुबाथाय नंगौ हौवाफ्रासो लाजिबावा ओमफ्राय जोंसो हिनजावफ्रा लाजियो उमुसुमु जायो नंगौ हाबा जाजेनाव मा जाया नुबा जाया आयै सेसखाहाय सयथिबो आफाबो आयु आयु बिदिसो हौवानोसै ओइ सना ओइ माबे सना दे एसे मोजां खोन्था बे नङादां बिदि जायादां नोङो सयथिबो हाबा जाजेननायाव होनदों हाबा जाजेननायाव फुनोब्ला नुफेरा बे बुस्थुखौ आं मबाइलावसो नायो खिन्थु आं माबोरै खालामनांगौ बहाय माबायो आं माबोरै बिनांगौ बेखौ आङो दाबो गोसोआवनो फैया आङो गैया आंबो बिदिखौबाथाय उदायथाराहाय आगै जाथारा आंजोंबो ओमफ्राय हौवाया ओइ मा सना ओइ मा सना माबे बुं हौवाया एदावग्रोनांगौ ना हिनजावा एदावग्रोयो है हौवायासो एदावग्रोखायोबा नुनाय हिनजावनि मोखां नुनाय लोगो लोगोनो बै बुस्थुआ थां जाखायो आजां गाजांनो आयौ बिनांलाया माबानांलाया ओमफ्राय ओइ बाजै ओइ माबे सना माबे ओइ लोगो बाजै ओमफ्राय ओइ मा मालाय खुगायानो बिदिना खाया ओमफ्राय माबायदि मोनो होनदों खुगायानो रायज्लायनो खाया उदै साजोबबायलै दोनसै बैसोर सानैजों दिलायखायो मा नंगौ आइदै उदै सायो लोमजाबाय नै फाग्लि आंहाबो बिनांलाया नंगौ खुगाजों खुगा मालाय गावसोर सानैजों रायज्लायलायखायो बबा मोनहा बबाजों बबिजों आइयै मासे दाथि जाखो दिनै दिनै बाराया मा होसिनो मोजां बाराय नङा दालाय समबार बाराय नङा दालाय बाजै ओइ माबे आयै होसरदों र' बाजै दोनथ'नि मारै दोनथ'बावनो दे बाजै माबे नानि हरदों गलाखो नामाखो नानि हरदों नानि दे हमजागोन सिरि थागोन दे आगै दे माबागोन बे रागा जोङो